हेलौ लोगो नोंथांमोन दा नोंथांमोननि सिगाङाव आं बे ब्लग भिडिअखौ लाना फैदों। नोंथांमोननिफ्राय आङो अननाय सिबिनायखौ मोनगोन साननानै बा मोनगोन होननानै आसा बा मिजिं थिबाय। दा नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअखौ नायलांनो हागोन। आं मोनसे भुटानजों फैनाय दै लामा, बे दै लामायाव हेलौ लोगोफोर, दा आं फाइनालि सफैबाय। दा नोंथांमोननो मोजां जायगा आङो दिन्थिनो सानदों। नोंथांमोना नायलांनो हागोन आंनि भिडिअ ब्लगखौ। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। बे जाहैबाय भुटाननिफ्राय फैनाय, दा खुरखाजोब्बाय। बे दैया दा रानबाय, दा आफाङाव दैया रानाखै। दा जोङो खिथालांबाय थागोन, नायलांबाय थाबाय मोजां भिडिअखौ नोंसोरनो आङो खिथालांबाय थागोन। नायबाय थाथावथाव, नोंसोरो नायनानै गोमोलायगोनसो। नायलांबाय था। दैया फार्स्ट टाइम बारबाय, आरो दंबावो। नोंथांमोना नायलांबाय थादो, नुलांगोन। आंनिया गारिया गबोबायलै, र' मा आगोल थाङो लोगोफोर। एकदम आंखौ गालांनानै थाङो ना, गारिया गबोला। इउटुब चेनेल नायगिरि बिथांमोननिसिम आं खावलायहरनाय थाबाय, फोरमायहरनाय थाबाय। दा आं बेयावनो बेरायनो फैदोंमोन जों लोगोफोरजों ज'नो। दा जों बेखौ बुङो बिजनि 2 नं बिसमुर।